उदालगुरि जिल्लायाव मोनसे मुगैजाथाव आरो सोमोनांथाव जाथाय जाय जाथाय आखुआ समाजाव जायगा होजाया लामा बानायनायनि अन्थाइ खाम्फाखौ जुथानि माला गानहोदों। जों मिथिगौदि बर'नि गेजेराव खनसे नङा खनथाम मोजां गोरोबथा जानानै थांबाय। बर'नि मोनसेबो गोरोबथाखौ जों गाज्रि गोरोबथा बुंनो हाया। गासैबो गोरोबथायानो बर' हारिनि जौगानाय लाबोगासिनो दङ। नाथाय खायफा सुबुंफोरा राजखान्थिखौ खैसार खालामनो बर' हारिनि गेजेराव गावजों गाव गोजोन गैयै लाबोनो खामानि मावबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। आरो बे जाथायानो जादों उदालगुरिनि हरिसिंगायाव लामा बानायनायनि अन्थाइ खाम्फाखौ जुथानि माला गानहोदों। मा एसेबां लासिंसिं आरो मुगैथाव जाखो सुबुंनि आखुथायफोरा? गावनि राजखान्थिनि मुलाम्फा ना बर' हारिनि गेजेराव गोजोन गैयै सोरजिनो दुथांनि आखु जाखो? बेफोरबायदि सुबुंनि आखुखौ थारैनो सुबुंजों रुजुनो हामारगोन ना? जुनारफोरनिसो गियान लाबाय नामा जायनि जाहोनाव सानफा एफा आखुफोरा सोलायनो हमदों? थांनाय 4 दानसोनि सिगाङाव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय देउलगुरि सकनिफ्राय हरिसिंगा टाउनसिम थांनाय लामाखौ बानायनो थाखाय बियाबनि एमएलए बिथाङा बेखेवनानै होलाङो। नाथाय मख'नो गोनांदि बेखेवनाया जोबखांनायनि उनावबो लामाखौ बानायनानै होयैनि जाहोनाव थांनाय सानखालि आइजोफोरा 2 घन्टा धरना हाबाफारिबो लानाय जायो। बेजों लोगोसे सोरबा सिनायमोनै दुथां सुबुङा अन्थाइ खाम्फायाव सेन्देलनि मालाबो बानायना गानहोनायखौ नुनो मोनो। थारैनो मा जालांनो हमदों? बिटिआरनि राजखान्थिनि थासारिया जोबस्रांलांगोन नामा? बेबायदिनो गावजों गाव एना एनिनि थाखायनो बर' हारिनि माखासे खौसेथिया जोलुर मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गिबि खेबनि थाखाय बिटिआर हालामाव 7थि खेब ISPLआ खुंफुंजागोन। बिटिआर ओनसोलाव लाइमोनफोरखौ जोलुरनि फारसे गोसो बोहोनाय जोलुरखौ जौगाहोनायनि थांखिजों बिटिआर सरकारा बे बादायलायनायखौ खुंफुंनो थिरांथा लादों। सा-सानजा भारतनि 6 सिडुल ओनसोलाव थानाय 9 गेलेग्रा हानजाफोरनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन। बादायलायनाया फैगौ 9 अक्ट'बरनिफ्राय जागायनानै 23 अक्ट'बरसिम सोलिगोन। उदालगुरिनि डिमाकुसि स्टेडियामनिफ्राय बादायलायनायखौ जागायजेनगोन। बेबायदिनो बे जोलुर बादायलायनाया बिटिआरनि 4 जिल्लायाव खुंफुंजागोन आरो जोबथा बादायलायनाया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय थिथागुरिनि साइसाक सेन्टाराव खुंफुंजागोन। बादायलायनायाव देरहासार जानाया ट्रफिजों लोगोसे 3 लाख रां, सेथि रानार्स आपआ ट्रफिजों लोगोसे 2 लाख रां आरो नैथि रानार्स आपआ ट्रफिजों लोगोसे 1 लाख रां मोनफुंनो हागोन। 6 सिडुल ओनसोलाव थानाय 9 काउन्सिलफोरनिफ्राय बाहागो लाफैगोन। फारि बायदियै त्रिपुरा ट्राइबेल एरियाज अट'नमास काउन्सिल, खासि हिल्स डिस्ट्रिक्ट अट'नमास काउन्सिल, जयन्तिस हिल डिस्ट्रिक्ट अट'नमास काउन्सिल, गारो हिल्स डिस्ट्रिक्ट अट'नमास काउन्सिल, लाई अट'नमास काउन्सिल, मारा अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल, साकामा डिस्ट्रिक्ट अट'नमास काउन्सिल, कार्बि आंलं अट'नमास काउन्सिल, डिमासा हासाव अट'नमास काउन्सिल, बडलेण्ड टेरिटरियेल रिजन। बेखायनो सा-सानजा भारतनि जोलुर गेलेनायखौ मोजां मोनगिरि रायजो राजाफ्रा थिखानाय खालार आरो जायगायाव लैहोर लैहोर फैनानै